बुब्रा राजा सिखाजों खेथे खेथे नालाय ओंखार सिमसिम बियो नै थाबायना जि हरदों बे हाग्रानि ना बैनिया बारा हराखैमोन दे हम र' लागोन र' नै बाल्थिंसेखा संनो रोङा नै बे आं संनो रोङानो याव दैयाखौ लानायखौ नै नै जा मोजां नुदोंथ' आरो नै हाय लोगोफोर नै दिनै फिन खनसे आं नोंथांमोननि सेराव नै दान्दिसे सम नुजाफैलायबाय सुंद' भिडिअनि गेजेरजों गिबियावनो गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय थाबाय बेजों लोगोसेनो गासैनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आरोना आसा खालामो दिनैनि भिडिअखौ नायलांगोन होननानै सिगांनि भिडिअखौ जेरैबायदि नायलांदोंमोन बेफोरबायदिनो दिनैनि भिडिअखौबो नायलांगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय आरोना दा साननैसो एसे बार बारगासिनो दङ बेनिखायनो आङो नै ससमा गानना लाखादों आरोना बारजों लोगोसेनो धुलाबो हाबो मेगनाव दहायबो हाबदोंमोन नै बिथिंजाय एसे गाज्रि जाना दं मेगनाबो बोरैबा जाना दं आरोना बेनिखायनो आङो ससमाखौ गानबाय नोंथांमोना गाज्रि मोननाङा ससमा गाननायनि थाखाय लेबेल देखायदों मा देखायदों होननानै एसे साननो नाङा आरोना बेफोरखौ आङो माने दिनै आङो भिडिअ लाबोनायनि कारनानो जाहैबाय आं माने बेयाव माने खोजोमा बिदि मोननो गोबां गोब्राब नङा होनबा बेनिखायनो माने आं जि जायगायाव दं बेखौथ' किसुमान मानसिफोरा मिथिखायो आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोना बेनिखायनो माने आङो दिनै खोजोमा बिदि हानो थांनो नागिरदों आरोना मोनोना मोना एसे नोंथांमोननोबो भिडिअनि गेजेरजों शेयार खालामलांनोसै आरोना आङो मोनबाबो मोनाब्लाबो आरोना बेनिखायनो माने बे भिडिअखौनो लाना फैदों आरोना आं नोंथांमोननो दिन्थिलांनो होननानै बेसे मोनगोन दिनै जानो थाखाय एसे नागिरहैनि र' बेसेबां मोनो बेखौ नोंथांमोननो आं एसे दिन्थिलांदोनि बांद्राय बखिबाय थाबा भिडिअआ गोलाव जायो सुंद'यैब्लाबो एसे नोंथांमोना नायलांदो दिनैनि भिडिअखौ आरो गोदानै फैयोब्ला आंनि चेनेलखौ एसे सापर्ट खालामलायदो आरोना बेजों लोगोसेनो मा खालामनांगौ नोंथांमोना मिथिखासै आजिखालि बयबो मबाइल गिदिर लासै नङा होनबा बेनिखायनो आङो बांद्राय बखिनो सानासै आरोना आरो किसुमाना नायनो बायो दे गोबाङानो नायनो बाग्राबो थायो नोंथांमोना नायनो बाग्रा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायाब्लाबो जेबो नङा आरोना नायालासिनो थांनो हागोन आरो जाय नायनो मोजां मोनो बिथांमोनासो नायलांगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय आरोना थ' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना गोबां बार बारदों दे दिनै नायनो हादों नोंथांमोना आंनि बेकग्राउन्ड जा गोबां बार बारगासिनो दङ माथोखौ बारा मोजां खोनायाबो जानो हागौ बारनि थ्रुयै आरोना थ' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो थ'दो दायो आङो थांगासिनो दङ नै इथिं सफैबाय नै बिथिंजाय नारेंखल हाननानै दोनदों आरो मालाय हाननाय सम जाबाय नारेंखलनि बिदिनोथ' मिथिखायो नारेंखलनि खोथाखौथ' मा बुंबावनो आरो नै नायदो हाननानै गोबां दोनदों आरो ना इयाव जमा खालामनानै बेयावल' नङा बैथिंबो दंबावो हरैजाय दंबावो नै बिथिं बागानथिं दंजोबो आरो ना बिथिं गासिबो बागानाव हाननाय दंजोबो गाबोनहालागै जमा खालामजोबगोन आरो ना बेयाव एसे जमा खालामना दोनबाय दायो आं जिथुनाखि थांनो नागिरदों बेयाव आं मा हाननो नागिरदों होनना बुंदोंमोन खोजोमा बिदि आरो ना बै नुहुरनाय दंफाङा आरो ना बे नुहुरनाय दंफाङावनो लोगोफ्रा थांना दंहैखायो आङो दायो थांनानै दिन्थिनोसै आरो ना आं फैनाया एसे लेट जाबाय थेवब्लाबो आं नोंथांमोननो दिन्थिनो थाङो आरो ना बेसे मोन्दों आरो ना दिनै खोजोमाखौ जानो थाखाय थ' बिदिब्ला नायलांबाथाय आं दिन्थिगोन जायगा खाथिसिम वा खोजोमाया नै खोजोमा जाग्रा दांनो हायाखै जालादां ओरै बुब्रा राजा सिखाजों खेथे खेथे नालाय ओंखार सिमसिम बियो नै थाबायना जि हरदों बे हाग्रानि ना बैनिया बारा हराखैमोन दे हम र' लागोन र' दाबो बासिखाङा नै बासिग्रा पार्टिया दाबो बासिखाङा नै एसेल' नुथारबाय अबाव सौबोबाय नामा नै बाल्थिं सौबाय नै बाल्थिंसेखा संनो रोङा नै आं संनो रोङानो दैयाखौ लानायखौ नै जा मोजां नुदोंथ' आरो नै इयाव साफाय जाबायलै मेम'रि थालांसिगोन बियो नै दायो नुनो हादों नोंथांमोना बासिखां आरिखां बेसे बुरजा जाखो आरोना एसेबां जानानै दं आरोना गोरलैसो बारा रायाखै एसे गोरलैसो एसे गिदिर जायोबा मोजां आरोना गोरा राफोद जायोबा मोजां नै बासिगासिनो दङ आइजोफोरा नायनो हादों नोंथांमोना बासिगासिनो दं आरोना दा हरनि खाजाया बेनो जासिगोन आरोना नै नायदो एसे खाथियावबो दिन्थिनोसै नैबे एसे गिदिर आरोना बाहा मोनसेयावनो गिदिर फिसाबो दङ आरोना एसे सिगां आगथिया जानायफोरा एसे गिदिर जाहैबाय बेफोरबायदिनो नै बाल्थिङाव फिसा नै मोनागुलायबाय आरोना बेयाव बासिलाय बासिगुलायनांगौ जाबाय हिनजावफोरा माथो गैथारा एसेल'थार नैबे ओंखाम बायदिसो जाबाय ओंखाम बायदिसो नै नुयो बांसिन दं बिमाया नै जाहैबाय बिमाया बांसिन दं बासिनांगोन बैयाव लां
माथो फिसा ओंखारो ओंखाम बायदिसो नुबायलै ओंखाम बायदि खोजिबाय जा बुरजा ओंखारबाय माथो नै बेखौ दा लगायनानै जमा खालामबा बुरजा जासिगोन नै ओंखायनो टेस्ट जागोनलै गासै सेरसे बारगोनसो दां र' बारसिगोनथ' आरो सेरसे जागोन नैबेनो आधा केजि जाखाबाय खोजोमाव बासिग्राफ्रा नै हाबाब दा गुसुंबा जोबगोन अबाव थोआ